Namah Shivaya. Om Namah Shivaya. Brahma Vishnu Maheshwar Sumchana Hatta Kota Vyata Bhava. Nini Titi Nini Mang Mashe Kushtari Shukra Boko Purni Sata Dasi Bobo Rafa Jahada Badani Kiri Prabhu Maharjani Kai Prabhu. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Deve, Guru Ishra, Guru Devi, Guru Ishari, Guru Deve, Ram Brahma, Tasmai, Shri Gurve, Namo, Namaha, Om, Akhanda, Mandalakara, Vettanjana, Charadaro. Mwtai di mana hakeu tam ne bai Mwtai chak lai mani klai ka जों बुबाग्रानि काहामनि बावै सिनि हानि अ दफानि बुसाराव जता बिरमानि यंनान बागै जों दुख कष्टनि यौरै जों नायथाव मुसार तो खाय जों दंनाय मुसुङै आबनि बागै जों जत्तनि सुरि लायै भगवानखानि प्रार्थना खायो सिनि सिबलंगो जों बिनि बाय नारखला बुखाखा सिनि बायबो बुखका सिनि पलदांसु केन्डिडेट बिनि बायबो जों बुखाखा तिनटा नारखो बुखामानि सिनि जत्तनि साकते जों चंखा सिनि खाबाय जों अंनाय नि वान सुइ दंखाता आसंनानि खौ नों के तामो बपातिनि तामो कला आं तिप्रा मथानो खायो आं तिप्रा मथानो सब समय अवान सुइ दङ आं बुबाग्रान मायाना TWF नि तामो आं TWF नि मेम्बार हिंगाय ब्लक कमिटिनि आं मेम्बार दङ हिंगाय सेक्रेटारिबो आं टिचार दङ निनबुमो सुमित्रा रानी त्रिपुरा